सोरबा निजोरानो सोरबा दैदेननो फु नोंसोरो बिमा खिबु नोंसोरो खाथियाव गसंफै नोङो मोसौ बलद आंजों नोंखौ जोंदां खिन्थु मिथिबाय मा कसम जोंदां नोंखौ खाथियाव मोननांगौबा नोङो गेब्लेगोन नोङो बिमा खिबु नोंखौ मिथिबाय ना सोर निजोरा बेलाय दैदेननि हिनजाव नामा हा फिसाय जेलाव थानाय समाव मायबा मायबि जाहैदों नामा मेडिसिन होनानै मुलि होनानैसो जादों नामा बिमा खिबु बुफुरजोबनांगौ रागा जोंदां मिथिबाय पार्सनेल एटाक खालामनो नाङा दैदेन बुजिदों दैदेन गुन्दा बेजों लोगोसे निजोरा गुन्दी नङा होमबा जे मैया बङाइगावआव दावराव खालामफैनायखौ नोंथांमोनहा बयबो नुखाबाय जानो हागौ नङा होमबा नोंथांमोना बयबो नुखाबाय माबायदि दावराव खालामफैदों सासे हिनजावखौ फैनानै बियो माने मा खालामफैदों बेलेगनि माने पार्सनेल एटाक खालामफैदों आरोना पार्सनेल एटाक खालामफैदों मानसिफोर लानानै फैदों होननाय खोनादों आङो सोरबा पार्टीनि मानसि लानानै फैदोंनो एसे सुलुद मोनबाय थादों र सोर पार्टीनि मानसि सोर मा एसे सुलुद मोनबाय थादों सोर मा लानानै फैदों गावसोरखौनो जोबोद माने गावसोरखौनो बिराद मोजां देखायफैनाय बायदि मोनदों ससियेल मिडियायावहाय आङो सिगाङावहाय दैदेनखौ बहुत खोथा होननानै रायदोंमोन नङा होमबा आं रायदोंमोन रायजो राजा नोंथांमोन खोनासं दिनै दैदेनमोन बादिया माबादि मानसि मोनथिबाय गावखौनो जोबोद गोरों माने देखायबाय थायो मोनथिबायना गावखौनो जोबोद गोरों देखायो गावखौनो बहुत लेभेलनि मानसि देखायो मोनथिबायना जेबो रोङा जेबो गैया मोनथिबाय दुनियायाव माने दुनियानि लाथिख दुनियानि जिर' होनोबा इनो मोनथिबाय दैदेनानो मोनथिबाय दैदेनानो मैया जों नुखादों जे सासे हिनजावखौ माबायदि पार्सनेल एटाक खालामफैदों नङा होमबा जे माबा मोनसे भुल मावदों माबा मोनसे गोरोन्थि मावदों मोजाङै मानसि लानानै फैदों मोजाङै सावरायनानै कमप्रमाइज खालामलां हा मा होनदों बियो होलै होनो बुलै बुनो हिनजावफ्रासो बुनो हायोनो हा नोंबो जिगोन बाबु मोनथिबाय मैदोमनि आखायाव गोलैबा नोंबो जिगोन बुजिबायना दैदेन बाबु आं सिदा बाथ्रा होनदों नोंबो जिगोन नोंखौ आं होनखादों मोनथिबायना गुवाहाटीयावहाय जुदि माबा मोनसे कारनाव नोंखौ जुदि बहाबाफोर नुनांगौब्ला ना सिदा होनदों नोंबो जिगोन आं हाथाय थाथाय थानाय नङा नोङो मोनथिबाय मोनसेबो नों बे गावनि सेहेरा गनसि फिसासा देहाखौनो लानानै नों बहुत माने गावखौनो एक्टर बायदि मोनबाय थायो नामा नोङो हा नों गावखौनो बिराद एक्टर बायदि मोनबाय थायोना नोंनि बे हासिब गनसि बायदि देहाखौ लानानै हा नोंखौ ना मोनथिबाय नै बे आसि गोरलैजोंनो नोंखौ सिथारगोन आङो बाबु मोनथिल' मा बे जायाफ्रा मासे माने एटाक खालामनो फैलायलायदों नामा नोङो आं होनखादों जाय हिनजावा बुजादों बेबो कमप्रमाइज खालामनाङा डाइरेक्ट पुलिसनाव केस हो मानो होनोबा आयेनखौ आखायाव लादों बिसोरो मिथिबाय आयेनखौ आखायाव लादों सोरखौबा सोरनिबा रुमाव फैनानै पार्सनेल एटाक खालामनो हाया बुजिदों माने गावखौनो देखायबाय थादों आरो आं होनबाय थादों बेफोरबायदि मानसिया जुदि ससियेल मिडियायाव फैयोब्ला मिथिबाय ससियेल मिडियाखौ बिसोरो मा खालामो गुबुंले खालामबाय थायो बर' समाजाव मा देखायनो नागिरदोंसोलाय मा देखायनो नागिरदों बिसोरो बर' समाजावहाय नोंसिनि बे नाटक अबे जायफ्रामा नोंसिनि बे बहाबा मोसानाय अबेहायबा बे सोरजोंबा नांलायनाय अबेबा माबा मोनसे सोरजोंबा बुलायनाय बिमा खिबुफोर सानैखौबो होनदां मोनथिबाय निजोरानि हिनजाव नोंबो एसे थाल ला नोंना फिसायाहाय सानसे जेल जाखांबाय मोनथिबाय जेलाव थांखांबाय दालि ओंख्रि जाना फैखांबाय मानि दायाव जादों बियो मानि दायाव जादों गोसोखां मा मोनसे भाइरेल जादों निजोराजों रायलायबाय थानाय मा मोनसे रेकर्ड भाइरेल जादों हा मा मोनसे मोजां मानसिया इदि रायलायो सोरबा सासे सिख्ला मानसिजों सोरबा सासे हिनजाव मानसिजों रेकर्डआव बेफोरबायदि बाथ्रा रायलायो नामा दिनै गोबां होननो हागौ निजोरानि जानानै बाथ्रा बुंदों होननानै बुङा आङो निजोरानि जानानैबो नोंसोरो माबा मोनसे गोरोन्थि मावदोंब्ला नोंसोरो आयेन दङ समाज दङ फैनानै मोजाङै सावरायनानै सल्भ खालामनानै ला आं बेखौसो हास्थायदों नोंसिनि बे गुन्दागिरि देखायनाय अबेबा रुमाव फैनानै नोंसोरो पार्सनेल एटाक खालामफैयोब्ला आयेनखौ आखायाव थिखोना लादोंना आरो सेकेन्ड टाइम आरो नोङो दालि ओंख्रि जाबावगोन बाबु नों हाजु जानानै था मोनथिबाय ना हाजु जानानै था दैदेन बाबु नोङो सेकेन्ड टाइम आरो नोङो दालि ओंख्रि जानो थाखाय नों रेडि जानानै था आरो नोङो जाबावनांगोन एबा दालि ओंख्रि नङा नोंखौ मोनथिबाय ना ओंखाम गोजां सेवनाय गोजां जाहोगोन नोंखौ मोनथिबाय एबारावहाय नों गावखौनो खुब माने एक्टर सानदों नामा नों एक्टर नामा नोङो बिमा खिबु एक्टर नामा नोङो दैदेन एक्टर नामा नोङो नोंनो आसि फिसाबो नङा नोङो बिमा खिबु होनखाबाय आं नोंखौ नोङो गावखौनो ससियेल मिडियायाव बिनि एं होनबाय थानायखौ जेब्लायबो दागनाय मोनथिबाय दागनाय इगनर खालामना दोन बेफोरबायदि मानसिखौ आरो होनदों आङो बे जे माबा माबि फिल्म गायोना आं होनखादों भाई
बिसाखौबो आङो गुरै खावलायदों बेफोरबायदि मानसिखौ स्कप दाहो मानो होनोबा मान सन्माननि खोथा दङ थैबाबो स्कप होनाङा बेफोरबायदि मानसिफोरखौ मिथिबायना मानो होनोबा बर' हारियाव गुबुंले खालामग्राया बे सासेयानो मिथिबाय बे सासेयानो कुनु बेनाव मेन्टेलिटि होननाय कुनु जेबो दिमाग गैया बेनाव थारमाने मिथिबाय बुजिदोंना बेफोरबायदि मानसिजोंना मिथिबायना बेफोरबायदि मानसिजों जोंनि बे मा होनो बर' फिल्म इन्डास्ट्रियावहाय बेफोरबायदि मानसिखौ लानानै खामानि दामाव मिथिबाय बेफोरबायदिखौ कुनु स्कप होनाङा गाव मा खालामबाय थादों आरो रायजो राजाखौबो गुरै खावलायदों बेफोरनि बे नंबां जाबाय भिडिअनो सोरबा निजोरानो सोरबा दैदेननो थु नोंसोरो बिमा खिबु नोंसोरो खाथियाव गसंफै नोङो मोसौ बलद आंजों नोंखौ जोंदां खिन्थु मिथिबाय मा कसम जोंदां नोंखौ खाथियाव मोननांगौबा नोङो गेब्लेगोन नोङो बिमा खिबु नोंखौ मिथिबाय मोदोमजों होसिन जाबानो गेब्लेगोन नोंखौ जेबो खालामनांनाय नङा बाबु नोंखौ थाल्ला नोंनि सेहेराखौ बिराद मोन्दों नोङो बिराद गावनि सेहेराखौ जानाय बायदि मोन्दों इयो मुगाय सुगाय हा थेख्ला नंजायनो बिमा खिबुआ हा माखौ लानानै एफा गावखौनो देखायबाय थायो बेलाय जायाफ्रा मालाय बिमा खिबु खेबसे सौगोन मोनहैगोन नोङो डाइरेक्ट बांलादेश बाबु बुजिदों गावनि बे सेहेराखौ लानानै नोंनि बे हासिब गनसि सेहेराखौ लानानै देखायनो फैबाय थायो बहाय जायाफ्रा मा दानाय रावबो ससियेल मिडियायावहाय थैबाबो दानाय बेफोरबायदि मानसिखौ बिमा खिबुफोरखौ मिथिबायना सोर निजोरा बेलाय दैदेननि हिनजाव नामा हा फिसाय जेलाव थानाय समाव मायबा मायबि जाहैदों नामा मेडिसिन होनानै मुलि होनानैसो जादों नामा बिमा खिबु बुफ्रुजोबनांगौ रागा जोंदां मिथिबाय पार्सनेल एटाक खालामनो नाङा दैदेन बुजिदों आयेन दं समाज दङ मोजाङै सावरायनानै मोजां सल्भ खालामनानै ला मिथिबाय सोरबा सासे हिनजावखौ सोरनिबा रुमाव थांनानै इदि पार्सनेल एटाक जिबनाव दा खालाम गोरोन्थिया नोंनि दायया नोंनि नों गावखौनो बिराद मोजां सानदों नामा नोङो बिमा खिबु ओंखायनो जों बादि बुंनानै ला गुन्दा होननोबा गुन्दा जों बादि गुन्दा जा नोंलाय मा गुन्दालै बिगुर नोंलाय मा गुन्दा खाथियाव फै घन्टा जों मा गुन्दा मिथिबाय सायाव मोजां देखायनानै सिङाव गुन्दा जानाङा जों बादि सायावबो गुन्दा जा सिङावबो गुन्दा जा बुजिद' लरग' साला नोंनि बे सायाव मोजांबा सिङाव सोरबा हिनजावफोरजों लिलिमाइ गेलेब्ला मायबा मोनसे कल रेकर्डआवहाय नोंखौ नांगौ उमुक तुमुक बायगोन आं होनब्ला बेहाय सिङाव मिहि गुन्दा जाबा जाया बाहेरायाव मिहि गुन्दा जा सायावबो देखाय सिङावबो देखाय जों बादि बुरबक नोंखौ ना मिथिबाय नों गुवाहाटीयावहाय दा नुजालै भाई आं होनखादों आं नोंखौ मोजां बुवा आं मिथिबाय नोंखौ अनेक मानसिया जोंबाय दङ नों गुवाहाटीयावबो फैनो हाखानाय नङा मिथिबाय फैनायाव बोरैबा मोनसिबाना नों हाथाय दाथाय गलांजोबगोन बाबा नोङो थाल मोननाय नङा अबेनिफ्राय मा सौफैखो नोंखौ मिथिबायना होनखादों आं नोंखौ जोंदां खिन्थु नों बारजौगासिनोसो दङ दामानि मिथिबाय बारजौगासिनो बिराद बारजौदों नों घन्टा नोंखौ मानजिगोन आं लोगो मोनबा बेथाखौहा